खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 डिसेम्बर शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। रांखावरिनि आंखालावनो सोलोंथाइ लानायाव हेंथा फैगोन। गोबां दुखु जारलाजोंनो साना बारलांगोन। बृष राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। गोसोआव गिखांनाय फैबाय थागोन। मिथुन राशि। गोदान मिजिं लाना थांखिखौ जाफुंसारहोनो नाजाथाबगोन। समखौ ओरैनो हगारहरनो गोसो जानाय नङा। कर्क राशि। गासैबो खामानिफोराव सांग्रांथियै सोलिनाया मोजां। बेफार फालांगिफोराव खहा जानो हागौ। सिंह राशि। गोबाव समनिफ्रायनो आसा खालामना थानायफोरा जाफुंसार जानो हागौ। गोसोखौ गोजोन मोनगोन। कन्या राशि। देहायाव सानाय सुनाय बेरामफोरा सोमजिनो हागौ। असान्थिजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन। न'खराव बयनिबो खुसि फैगोन। वृश्चिक राशि। थाबथाना थानाय खामानिफोरा जाफुंसार जागोन। गोसोखौ सान्थि मोनगोन। धनु राशि। गावनि दुगायावनो बयजोंबो दावराव दावसि जालायगोन। गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। मकर राशि। गोसोनि साननाय हनायफोरा फेलें थांगोन। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ। नुफेरै जायगाखौ नुगोन। मीन राशि। थांखिसिम सहैनायाव गुबुना थुलुंगा होगोन। गोजौ फारसे दावगालांनो खाबु मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।